नार्जारिया बहुत समाव नंखाय खोथा बुंनानै जोंनि रायजोफोरनि सिगाङाव बानसावबाय थायो। बेखायनो आं बिथांखौ बुंदों, बिथाङा आलु गेसाव सासे जोंनि जाथियाव थानानै जाथिनि मोजां मालाबाबो सानफेराखैमोन। बिथाङा सासे बेसलेस आरो हपलेस मानसि आरो माने रोखा आरो सैथो खोथा खोन्थादों जे BPFआ फैगौ 6 दाननि गेजेराव मोननै जानो थांगासिनो दङ। थांनाय समनि जि माने बेंथाइ गोहोआव थानाय गोग्गोम सासे BPFनि दैदेनगिरि माने मन्थ्रि, बे बिथांनि एडभाइजार महरै रबिराम नार्जारिया खामानि मावगासिनो दङ आरो रबिराम नार्जारिनि बे माने दाथायजोंनो BPFआ मोननै जानो थांगासिनो दङ। सनानि बिटिआर जोंनि बिटिआरआ जानो थांगासिनो दङ। बे मोनसे सिमां नङा, फैगौ 3 बोसोराव बे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ। लखिमपुरनि जि जोंनि टेक्सटाइल पार्क दङ, बेवहाय बिथांमोना बोरमा आरो अमानि बासा खालामना दोनदोंमोन। दिनै आं नोंथांमोनखौनो बिटिआरनि रायजो, नोंथांमोननि मिडियाजों चेलेन्ज खालामदों, दिनै बेवहाय खमसे खम 500 जोंनि उइभार्सफोर जि दाग्रा माखासेया दिनै बेयाव खामानि मावगासिनो दङ। रबिराम नार्जारिया बहुत समाव नंखाय खोथा बुंनानै जोंनि रायजोफोरनि सिगाङाव बानसावबाय थायो। बेखायनो आं बिथांखौ बुंदों, बिथाङा आलु गेसाव सासे जोंनि जाथियाव थानानै जाथिनि मोजां मालाबाबो सानफेराखै। मोनसे समावबो गोबां मानसिखौ गावनि गार्डिनि सार्थआव हाग्रामा बिथांजों गावजों मोनसे सियारनि मोनसे सेलायनाय बादायलायनायाव गोबां मानसिखौनो माने जिउ गोमाहोदों। गावनिनो आंगो माने टिचार्स, कलेजनि प्रिन्सिपाल, स्टुडेन्ट, बेफोरबायदिया खमियो 500 मानसिखौ वान टाइम मार्डार बिथांमोनानो खालामहोदों। गतिके बिथांनि खोथाया जोंनि बे बिटिआर हालामाव बे रायलायनांगौ बा आं साना, खारन बिथाङा सासे बेसलेस आरो हपलेस मानसि आरो फैगौ समाव आं दिनै नोंथांमोननि रादाबजों मोनसे माने रोखा आरो सैथो खोथा खोन्थादों जे BPFआ फैगौ 6 दाननि गेजेराव मोननै जानो थांगासिनो दङ। थांनाय समनि जि माने बेंथाइ गोहोआव थानाय गोग्गोम सासे BPFनि दैदेनगिरि माने मन्थ्रि, बे बिथांनि एडभाइजार महरै रबिराम नार्जारिया खामानि मावगासिनो दङ आरो रबिराम नार्जारिनि बे माने दाथायजोंनो BPFआ मोननै जानो थांगासिनो दङ। बेखायनो जायफोर BPFनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनखौ आं खावलायदों, थाबैनो मोनसे गोग्गो समाज दानायाव, मोनसे गोगोम माने गोथार जोंनि बर' समाजखौ दाफुंनायाव प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव आं गासैखौबो बाहागो लानानै सुर मोनसेजोंनो जोंनि हारि, जोंनि समाजखौ बोखांनायाव बाहागो लाफैनो होनना खावलायदों आरोखि। जोंनि अनलायनाया गोबां रोखोमनि, माने गोबां बुरजा। बेवहाय जोंनि BJP आरो UPPLजों गावस्रालायनायनि जेबो खोथा फैया। आं बुंनो हायो, फैगौ माने 15 बोसोरहालागै जोंनि सरकारा जयैनो थाबाय थागोन आरो जों बिदा फंबाय बायदि आरो जोङो ममताज आरो शाहजाहाननि बायदि जोंनाव अनलायनाय दङ। गतिके बेबायदि खोथाखौ जोङो बिराद माने गोसो होथावना जेबो गैया, बेयाव इन्टारेस्टिं जेबो गैया आरोखि। जेब्लानो जोङो रायजोखौ जों खोथा होबोदोंमोन जे फैगौ समाव जों मोनसे सोलायथाय लाबोगोन, दिनै जोङो बेनिनो खेंफोरथिखौ आं बुंनो हायो जे जोङो 1.5 बोसोरनि भितराव 600 किल'मिटार लामा अलरेडि जों गुडविल स्किमनि नामाव जों मावखांबाय आरो 3500 किल'मिटार अन डाटा बेस जोंनाव मोनसे रिपर्ट दङ PWD डिपार्टमेन्टनिफ्राय साबमिट मोननाय। बेवहाय जोङो इन्टार BTCआव जोङो 500 किल'मिटार फेज 2 जोङो आरोबाव बिफोर माने 31 माने मार्च जोङो कमप्लिट खालामनो आरो गोदानै जोङो गुडविल स्किम मावनो थांगासिनो दङ आरो बेनि बादैबो 800 अंगनबादि जों अलरेडि BTC हालामाव जों कमप्लिट खालामबाय। नैबे बोसोराव 22-23नि नैबे फाइनान्सियेल इयाराव 1500 अंगनबादि जों आरो गोदानै मावनो थांगासिनो दङ आरो बेनि बादैबो 500 LP स्कुल, जाय LP स्कुलखौ मोसौ गलि खालामनानै दोनदोंमोन थांनाय सरकारा, बै मोसौ गलि माखासेखौ मोनसे गोदान लुक्स डाइना लुमजों ग्राउन्डआव टाइल्स लागायनानै समायना रमायना 500 LP स्कुल जों बे बोसोराव बिफोर मार्च जों मावनो थांगासिनो दङ आरो 100 माने हाइ स्कुल 3 crore बारा एभाब माने फैसा होनानै बेवहाय जोङो 2 stories बिल्डिं जोङो हाइ स्कुल बानायनो थांगासिनो दङ बे बोसोराव। गोबां सोलायनाय, सुपार 50 UPSC, सुपार 50 इन्जिनियारिं, सुपार 50 मेडिकेल, सुपार 50 IIT, गोबां रोखोमनि आरो बेनि बादैबो प्रत्येकटा हेडक्वार्टाराव
डिस्ट्रिक्टआवनो जों मोनफा मोनफा 50 crore मोनसे स्टेडियाम जों बानायनो थांगासिनो दं अलरेडि बाक्साया खामानि स्टार्ट जाबाय थिग बिदिनो चिराङाव जानो थांगासिनो दङ आरो बिनि बादिबो 40टा समष्टिनि भितराव पुरा 40टा समष्टियावनो 5 crore करि मोनसे समष्टियाव 5 crore करि जों फुटबलनि मोनसे ग्राउन्ड स्टेडियाम माने निउजिलेन्डनि मोनसे मडेल सुइजारलेन्डनि मोनसे मडेल जों 5 crore मोनसे जोङो प्रत्येकटा समष्टियावनो जोङो बे इयाराव जों बानायनो थांगासिनो दङ बिफर मार्च आरो बेनि बादिबो 17 बोसोर सासन खालामखांनायनि उनावबो दिनैहालागै रायजोनि प्रतिनिधिया क'क्राझार टाउनाव थांनानै दिनै जोङो भारा लानानै थाहैनांगौ दिनै जों न' गैया थाहैनो दा बेबायदि आंखालखौबो सुफुंनो थाखाय बे बोसोरावनो बिफर 31 मार्च जोङो मोनसे समायना रमायना मोनसे EM क्वार्टार्स MCLA क्वार्टार्स जों खालामनो थांगासिनो दङ गोबां सोलायनाय जाय सोलायनायखौ खुगाजों बुंनो हाया आरो फैगौ समाव सनानि बिटिआर रायजोफोरखौ रोखायै बुंदों सनानि बिटिआर जोंनि बिटिआरआ जानो थांगासिनो दङ बे मोनसे सिमां नङा फैगौ 3 बोसोराव बे मोगथां महर मोननो थांगासिनो दङ जोंनि प्रमद बर' बिथाङा 24 घन्टानि भितराव 18 घन्टा मानसिनो सार्भिस होनानै बे सोलायनायखौ लाबोनो थांगासिनो दङ दानाय लुनायाव दिनै प्रक्रुमेन्ट सेन्टार बानायनायाव अल BTCआव दिनै मोनसे बेसेबांबा मोनसे सोलायनाय बे सोलायनायानो जाहैदों एग्रिकालचार सेक्टराव दिनै माइनि दामा 500नि जायगायाव दिनै जोङो जोंनि मुसलपुर हालाम बागानपारा हालाम दिनै खख्लाबारि हालाम बे गासैबो हालामाव 800निबो बारा पार मन मोनहोनाया बे मोनसे सिमां आरो बे सिमांखौ मोगथां महर होग्राया जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथां गतिके गेसाव आलुफोरनि खोथा बाथ्राखौ लानानै माने हपलेस आरो माने मिनिंलेस गावनि गादिनि सार्थआव मानसि बुथार होग्रा बिल्डिं लुनायनि सार्थआव गारि माने फर्चुनार गारि गिदिर गिदिर माने गारि लानायनि सिमां लानानै जोंनि सिदा सादा रायजोखौ थगायनानै मोनसे राजनिति खालामग्रा मानसिफोरखौ ज्राब गारजोबथारनांगौ बिसोरनि मुंखौबो गावनि खुगायाव लाबोनानै गावखौनो माने फाफि दा खालामना लाफा होननानै आङो बिटिआरनि रायजोखौ खावलायदों आरोखि जेब्ला आङो MCLAनि जेब्ला आङो माने बिजाथि फारिलाइनि होखांनायनि उनावनो केम्पेनिंआव थानाय समाव मोनसे खोथा बुंबाय थादोंमोन इनफ्रास्ट्राक्चारल' बानायनानै डेभेलपमेन्टखौ लाबोनो हाया इन्टारनेल डेभेलपआ बांसिन दरखार होननानै उदाहरन हिसाबै मुसलपुरनि जि जोंनि टेक्सटाइल पार्क दङ बेवहाय बिथांमोना बोरमा आरो अमानि बासा खालामना दोनदोंमोन दिनै आं नोंथांमोनखौनो बिटिआरनि रायजो नोंथांमोननि मिडियाजों चेलेन्ज खालामदों दिनै बेवहाय खमसे खम 500 जोंनि उइभार्सफोर जि दाग्रा माखासेया दिनै बेयाव खामानि मावगासिनो दङ आरो 7 तारिखआव बेवहाय मोनसे मेगा मोनसे एनाउन्स माने 7 आगस्टआव सेन्ट्रेल मिनिस्टारा फैनानै बेवहाय मेगा मोनसे एनाउन्समेन्ट होनो थांगासिनो दङ दानाय लुनायनि नामाव टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ जिबायदि गारसोमना दोनदोंमोन जोंनि आबौमोनखौ आइमोनखौ बिनानावमोनखौ दिनै बेखौ जोङो गोथां महर होनानै 100 कोटि रां बेबारनि SOPDआव जोङो बे रांखौ बाहायनो थांगासिनो दङ आरो सेन्ट्रेलाबो 1000 कोटि रां बेयाव जोंनो होनो थांगासिनो दङ गासैबो आबौमोनखौ बिनानावमोनखौबो गोबां रोखोमनि इन्टारनेल डेभेलपमेन्ट रांखान्थि डेभेलपमेन्टखौ जों मावनो थांगासिनो दङ गतिके बिथांमोननि खोथा माखासेया गंनै दालां गंसे बिल्डिं लुनायखौनो डेभेलपमेन्ट होनग्राफ्रा आरो गावसिनि कमिसन जानायनि सिमांल' लानानै दिल्लीनिफ्राय माखासे रोजा रोजा 5000 कोटिनिबो बारा फैसा लाबोनानै बेवहाय गंथाम न' लुनानै बाखि फैसाखौ मन'नायनि बादै खामानिनि बादै बिथांमोना जेबो मावाखै बे एखेबारे रोखा आरोखि बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट
बायगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।